बर' माहारि फरायसा आफादा जोंनि मानगोनां क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' माहारि फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबे 2024आव जिहेतु बर'फोरनि मोनसे सोमावसारनाय बे सोमावसारनाय आलादा रायजो सोरजिनाया दासिमबो जोबनानै थाङाखै गतिके बेखौ 2024नि जि मोनसे जों नोजोर बोनानै दिनैनि बाइक रेलिनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोङो नैबे जोंनि क'क्राझारसिम खांख्लाबादासिम जि स्टार्टिं बेखौ दिनै लानाय जादों आरो बे जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बेखौ बे हाबाफारिखौ बिथांमोना दायथ' लादों आं बिथांमोनखौ साबायखर बावो जिहेतु जोंनि जि आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे बर'फोरनि जि थांखि बे थांखिया दिनै गोबां एकर्डस फिसा फिसा होलांबाय खिन्थु दिनै फाइनाल स्टेजसिम फैयाखै बेनि थाखायनो जोंनि दा गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा बिथांमोना भारतनि संबिधान भारतनि जारिमिन आरो भारतनि आयेनखौ मिथिनानै दिनै बिथांमोना बारसोमदों गतिके जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि जिहेतु थांखिया जाफुङागौ मानि जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डआ बे जाबाय थागोन गतिके जों निउ जेनेरेशन्सफ्रा जान्जिखाफ्रादों जिहेतु जोंहा नै बावैसो उननि आगोलनो डिमा हासाव आरो कार्बि आंलं बिथांमोना बिसोरनि जि थांखि स्टेट विदिन स्टेट अट'नमास स्टेट बिथांमोनाबो जानायनि लामायाव थांगासिनो जिहेतु भारतनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथांमोना अलरेडि निर्देश हरबाय माबाखौ पार्लियामेन्टआवहाय दा बे जिनिसा अलरेडि जागासिनो गतिके जोंनि जि लं स्टेन्डिं डिमान्ड बर'फोरनि बे जिनिसा जोबनानै थांबाय गतिके जों गासैबो जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जि आगान होजेनबाय जे जोंनि मोनसे लं प्रसेस दङ बेवहाय आं आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजा मोनफ्रोमबो आफादफ्रा मदद होगोन जाहाथे जोंनि थांखियाव जों सौहैयो निस्सय जिहेतु BoNSUनि जि मोनसे थांखि आरो प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजिस बे जाहैबाय टटेल रिभलिउसन नट खोमसि लामाजोंल' थांनाय नङा मोनफ्रोमबो बिथिङाव जिहेतु जोङो इम्परटेन्सखौ जों लानांगोन जिहेतु जों एजुकेसन फार्स्ट अफ अल ग्लबेलाइजेसन आरो नैबे मोनसे माने बे बोथोराव जोङो इम्परटेन्स होनांगोन जिहेतु जोङो जोंनि हारिखौ जोंनि आलादा रायजो सोरजिनायजों समान थांखिखौ लांफानोब्ला गतिके जोंनि सिंनि न'खरनि जि इस्यु सोलोंथाइ यां जेनेरेशन्सफोरखौबो जों आपग्रेड खालामनांगोन हाइलि क्वालिफाइड एन्ड एजुकेटेड मोनसे जों लांनांगोन आरो बेजों लोगोसे जों मोनफ्रोमबो बिथिङाव जिहेतु एग्रिकालचारनिफ्राय लानानै जिहेतु इक'नमिक पलिसि दं आरो जिहेतु पलिटिकेल राइट्स दं बेखौ मिन्थिनो थाखाय जों माखासे खामानिखौ जों लांनांगोन आरो जिहेतु जाय जोंनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्स ड्राग्स गोबां जिनिसा जादों थांगासिनो बेफोरनि सायावबो BoNSUआ निस्सय जों आवाज होलांगोन जों सानदों जिहेतु जों फरायनायाव जों इम्परटेन्स होनांगोन जिहेतु न'खर दानाय संसार जानायाव जिहेतु जोङो बोथोर सोलायनायजों लोगोसे जों बेखौ जों गोरोबनायखौ जों हाबाफारिखौ लालांनांगोन दा बेजों लोगोसे जोंनि जि मोनसे थांखि दं आलादा रायजो सोरजिनाय मानो होनब्ला जोङो दिनै नुनो हादों आसामाव थानानै जोंनि राइट्स जोंनि मोन्थाय बे जिनिसखौ जों मोननो हायाखै गतिके बेखौ मोननो थाखाय आरो फार्स्ट जोंनि जिहेतु माने हारि हिसाबै जों माने थांनानै थानायाव जि जोंहा मोनसे मोन्थाय दङ मानसि हिसाबै भारतनि संबिधान सिङाव बेखौ मोननायाव जिहेतु बयबो सापर्ट होलायो आं बेखौ बिथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय बाइकआव गसंजोबदो दे ओमफ्राय जोंना माइकिंआ बोरै मेसेज माने बे सारमोना मेसेज बे मेसेजखौ मोनाखैना नोंनिखौ मोनथिनाया बे जिएसआव BoNSU आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बायदि बिथिङाव जानाय मावफारिया थांबाय आरो जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिथाङानो जाहैबाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मान सासे हमले